नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय BTCनि मोनजिबा BTC बियाबाव BP पार्टी आरो UPPL पार्टीनिफ्राय दासिम फोसावजानाय बिजाथिफोरा सोर सोरनि फारागथियाव गेलेगोन। थामहिनबा BTCनि गुबुन गुबुन बियाबनिफ्राय BPFनि सोर बिजाथिया UPPLनि सोर बिजाथिनि एगेन्स्टआव बिसायख'थि गेलेगोन। बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों। जों मिथिगौ BPF आरो BJPआ NDA हिसाबै BTCनि मोनजिबा LACआव राननानै गेलेदों एबा बिसायख'थि गेलेनो थांखि लाबाय। BPFनिफ्राय सा 11 आरो BJPनिफ्राय सा 4 MLA बिजाथि गेलेगोन। बेराफारसेथिं UPPLआ हारसिङै मोनजिबा BTC LACआव हारसिङैनो गेलेगोन। थारैनो BTCआव बबे मोनसे पार्टीया बांसिनै MLA सिटखौ देरहागोन। फारियै 1 नं गसाइगाव बियाबाव BP पार्टीनिफ्राय सभाराम बसुमतारिया UPPLनि अनिन्द बसुमतारिनि हेंथायै गेलेगोन। 2 नं दतमा ST बियाबाव BP पार्टीनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा UPPLनिफ्राय राजुकुमार नार्जारीनि हेंथा बिसायख'थि गेलेगोन। 3 नं क'क्राझार ST बियाबाव BP पार्टीनिफ्राय सेवली महिलारी जाय BTCनि सिफ हाग्रामा महिलारीनि बिसि बिथांजोआ UPPLनि लरेन्स इस्लारी बिथांनि एगेन्स्टआव गेलेगोन। 4 नं बावखुंग्रि बियाबाव BPFनिफ्राय रुपम रयआ UPPLनि प्रतिभा ब्रह्मनि हेंथायै बादायगोन एबा गेलेगोन। 5 नं पर्बतजरा बियाबाव BPFनिफ्राय डक्टर रेजुल करिमा UPPLनि आयुब हुसेन मण्डलनि हेंथायै गेलेगोन। 19 नं सिडली चिरां ST बियाबाव BP पार्टीनिफ्राय पानिराम बसुमतारी फारसेथिं UPPL पार्टीनिफ्राय रन्जित बसुमतारिया गेलेगोन। 41 नं मानास बियाबाव BPFनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङा UPPLनि फैलाजे बरगयारी एबा जोंस्रां ब्रह्मनि हेंथायै बादायगोन। 42 नं बाक्सा ST बियाबाव BPF पार्टीनिफ्राय मनेश्वर ब्रह्म फारसेथिं UPPLनि राकेश ब्रह्मनि हेंथायै बिथाङा गेलेगोन। 45 नं बेरगाव बियाबाव महेश्वर बर फारसेथिं UPPLनिफ्राय नेरसोन बर बिथांनि हेंथायै महेश्वर बरआ बादायगोन। 46 नं अदालगुरि ST बियाबाव BPF पार्टीनिफ्राय रिहन दैमारी आरो UPPLनिफ्राय बिथां दिपेन बर'नि हेंथायै रिहन दैमारिया बादायगोन। 47 नं मासबाद बियाबाव BPF पार्टीनिफ्राय सरन बर UPPLनिफ्राय रबिन्द्र बसुमतारी। 43 नं तामुलपुर ST बियाबाव UPPL पार्टीनिफ्राय प्रमद बर'आ BJPनि बिश्वजित दैमारिनि हेंथायै गेलेगोन। 20 नं बिजनी बियाबाव UPPL पार्टीनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङा BJPनि अरूप कुमार दे बिथांनि हेंथायै गेलेगोन। 44 नं गरेश्वर बियाबाव UPPL पार्टीनिफ्राय पवित्र बर बिथाङा BJPनिफ्राय भिक्टर दासनि हेंथायै गेलेगोन। 48 नं टंला बियाबाव UPPL पार्टीनिफ्राय जयन्त राभा आरो बिथाङा BJPनि बिक्कन चन्द्र डेकानि हेंथायै बादायगोन। रायजो राजा नोंथांमोन बबे बियाबाव नोंथांमोना सोर पार्टीनि बिजाथिया देरहासार जागोन कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरनो हागोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।